न' गोदानथ' हाब्बाय हिनजाव गोदान होनांसिगोन नामा बाजिना लाग्रासो मिथिजोब्बाय हाब बेखौ बुंथ'हालै र' जै फादार न'आव हाबनायनि जय फादार न'आव हाबनायनि जय फादार न'आव हाबनायनि सफैनायनि सरनाय बायदि फारिलाइफोरखौ खोनासं जाय बे न'खौ दिनै फेदेरनानै नोंनि बोरखौ मिजिंथियो बे न'आव बेनिफ्राय ओंखारलांनाय समाव नोंनि लोगोसे थानायजों रंजाथों आरो बेयाव मोजां रान बयनोबो समान हो समान हो बयनोबो समान जोंना आसला मा मिनिहां माहांब्रा आदै संनायना बिस्कुट जाखाबाय नामा आसला आदै जोंना आसला दिनै दं आदै नों बेसेबां प्लेट जानो हाखो बेदरखौ प्लेटब्रै बारा जाबायलै नोंना नै जोंना आसला सानैजों खाथि खाथि रायलायदों सैमाया माला अरलायगोन रा आदै हाब बेखौ बुंथ'हालै र' ओरैबो दं नै जोंना आसला अमा बेदरसो अमा बेदर जानो हाथ'ला बारा दाहो समान हो बयनोबो आसल गोजासो नोंना बेसे गोजाननि होनदों लं टाइम आंना दानजा थुथारालै र' जाथ'थारो ना दे गेजेर जानांगोन ना थाब जालाबायनानै जाखायाना न' गोदानथ' हाब्बाय हिनजाव गोदान होनांसिगोन नामा बाजिना लाग्रासो मिथिजोब्बाय